12 সেপ্টেম্বর 2024 নীলম দেববর্মা বাই নির্মল দেববর্মা কিসিসা মোবাইল गोमामानि तुयै किसा जलि लायै बरक कक किसा बांलायखा अ बांलायमानो तुयै जों दिनै किसिसा कक सालायमानि बिसिं तुय निर्मल देबबर्मा बाय नीलम देबबर्मानि बंनि अरनो हामलायगा बरक अदूर भबिष्यते तै आगि तंतैनो आगि साथैनो सालायनानि हिनै दिनो अरसों अक्रा साक्रा निर्मलनि गार्जेन तै नीलमनि गार्जेन दिनो अर उपस्थित दंगै जों सालायगा गागाय अ सालायमानि बिसिङनो बरक दिनै अर हामलायगा तै बरक केबनेव के कुदिलाया तै सालाया जलिलाया हिनै दिनो अर जों सालायगा आं निर्मल देबबर्मा अ मुनाय नीलमनि फन कमाव हिनै किथाजों बेजों लायगा किसा गलायगा अब तिनी 12 तारिखो जों मुना नीलम बाय आगिन हायखनो जों नि लायखा जागे कक सानायजों सालायनाय खाखबर बेनो जों नि लायखा गायताय तो कागा सं बतंग कागा yang कागा दङ बरो जों मिगां साखाय जों मुना नीलम बाय मिनि लायखा आसुनानि कक ini 12 tarik September untuk mobil kemaman tu andara bay agin hakin toh tokan mili laisnai kha kupur kai tewa wala lali asen toh tokan tong senai ante ora ni yong song tong wani mama song bin garden bay ini 12 tarik September bisa din lai thangjak ni je निर्मल देबबर्मा ते नीलम देबबर्मानि जे फन कमामानि बिसयति किसा कक बांलायमुं वालायमुं नुखा वालायमुं नतैलायै मिनिटनि दिनो बरक निर्मल देबबर्मानि गार्जेन सह ते आं नीलम देबबर्मानि बुमामा इंगे मिनि वादागा आयंनि निर्मलनि गार्जेन सह yang ni nilomni garden soho yang asuk lagi awalai mung doli lai mung abor no pogui ketal babe teisa agini haino mili lagi kok kaham salai tongnani bagai ini wada gawo asuk laika ini lainnya bagai angkai जाहाथे भबिष्यत अब हाइते खातै लायै तंगानि बागैनो दिनै निर्मल देबबर्मा ते नीलम देबबर्मा बरक बो गसिका मिलि तंसिनानि हिनैनो बरक खा कुफुरबाय हामजाकमानि हुनुक लायका तै जोंनि जिबो अब हाइते जे जलि लायमाननो पगै गोताल खलायै आगिन जे तंकै चातै हामजाक लायमातैयै तंलायनानि बागै जों आबो गसिना हालायका हामबाय हेगाय दिनै अर निर्मल देबबर्मानि गार्जेन तै नीलम देबबर्मानि गार्जेन तै बुसकांगो जत आसुकजाक तै बिनि ताकुक बुकुक तै निर्मलनि ताकुक बुकुक अर जतननो जों बुसकांगो तुयै दिनै नीलम बाय जे निर्मल देबबर्मा बंनि किसा दिन सकां मोबाइल कमामानि केंद्र तुयै किसा कक बांलायका अ कक बांलाय मुंनो जों अरव जतनि बुसकांगनो जत किसा कक सामानि बिसिंतिनो जों बरक अर बगनि सेसायनो जों हामलायसिनाय जों आगि तंथिं तंलायसिनाय नै बरक दिनो अ कक सालायका गाय जत गार्जेननि बुसकांगो फायदि जों ताव जतनो मोनयै जों बरनो याग्रम लायसिनाय फायदि निर्मल फायदि रमदि फायदि ओंखाय बरक जतनो आगिनो तंथिंनो तंसेनाय आगि साथिं चालायसिनाय दुकान सुकान नगो बरक थांलै ककरक काकरक सालाय तंसेनाय ओंखाय तै जत तिनि अर ताकुक बुकुक जतनो बुसकांगनो बरक हामलायका ओंखाय तै अदूर भबिष्यते बरक आ
বিষয়नि তুই কোনো কক বাংলিয়া nei bongni janjani bukuk tino sim khana laika ona kahamkha ani sinimung gai Girindo Debborma ani ang ekjon ek service teacher o tongo hingkai ani para hingkai Falgunabari ga hingkai tei orwo Nilomni para khaito or Amporawono tei Nilmolni para hingkai Falguna kami hingkai tei Sumenni para hingkai bino o Ampora parawono hingkai mokhai Nilmol Debbormani bihirok